아하 링 클링 세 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 도하 बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरग्रोबाय। दिनैनि मोनाबिलि समाव हठात जोङो शुक्रबार बारायनि मोनाबिलि समाव जोंनि आर'ज लानायनि मेइन उद्देश्यआ जाहैबाय थांनाय मोनायाव जोंनि बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टारनि मानगोनां चेयारमेन बिथाङा 7:30 ना 8 बाजियाव आंनो टेलिफन हरनानै फोरमायहरबाय जे गोदान दिल्लीनिफ्राय मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनिफ्राय मोनसे लाइजाम फैदों। बाथ्राया जाहैबाय बे लाइजामा जाहैबाय जों गोदो 2019निफ्रायनो नारा नाथा नाजानानै जुजिथारनानै गोबां मानसिफोरखौ लोगो हमनानै जोङो बाथौजिनि थाखाय जोङो नाजाबाय थादों। बे नाजानाय लाइजामा फैदों होननानै फोरमायहरदोंमोन। फोरमायनाय लेखा आङो लाइजामखौ वाट्सएपआव बिहरबाय। वाट्सएपआव बिहरनानै जेब्ला आं फरायनानै बुजियो अब्ला मोनबाय जे जोङो बाथौनि थाखाय रेजिस्टार जेनेरेल सेन्सास कमिसन अफ इन्डिया भारत सरकारनि अफिसाव जों जेखौ बिबाय थादों बेयो जाफुंनानै फैबाय। बेखौ आं जेब्ला मोनो लोगो लोगो आं बयबो शेयार खालामबाय। बाथ्राखौ जों धन्यबाद होनांगोन। 2019नि 6 फेब्रुवारि खालि जोंनि दानि आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारि लोगोसे आंजों मानगोनां प्रदीप विजय बसुमतारी, आदा बिपिन नार्जारी, समेश्वर बसुमतारी जों साबाजों थांनानै आरजेखौ प्रथम लोगो हमबाय। 2019नि 7 फेब्रुवारि खालि जोङो मानगोनां नर्थ इस्ट जननि मानगोनां सेक्रेटारि होम एफेयार्सनि सेक्रेटारि बिथांखौ लोगो हमबाय। बिनि उनावहाय आरोबाव जोङो फैनानै भारतनि मानगोनां नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ जों खोनाराव लाबोनानै बाथौआ मामोन, बाथौआ मा जिनिस बेखौ खुलुमहोफैनो हाबाय। हाखांनायनि उनाव आरो नै दाख्लै थांनाय 16 मार्च खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बोसोरसालिया मोनसे जथुमा जानायाव बिथांखौ लिंना लाबोनायाव जोङो मानगोनां जोंनि नैबे बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टारनि बोसोनगिरि डक्टर आदाराम बसुमतारी आरो सनेन बसुमतारी आरो आं नारा नाथा एपइन्टमेन्ट बिनानै जोङो मोनबाय। 12था समाव मोनदों। बेनिफ्राय जोङो हाबनानै जोबनायाव रावखौबो रायलायाखै मानगोनां अमित शाह बिथाङा स्पिचआवबो गाव बाथौनि सोमोन्दै बुंदोंमोन। बुंखांनायनि लेखा लेखा जोंखौ बाथौनि थिन फैदों होननानै जों लोगो मोननायसै। बे लोगो मोननाय समाव मानगोनां नखर मन्थ्रि बिथांखौ जों बुंबाय। जोंजों लोगोसे सारियाव दङमोन आसामनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, थांनाय सरकारनि मानगोनां मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिपिन बर', जों लोगोसे गोबां नेताफ्रा जोंनि सायाव दंफायोमोन। बेवहायनो आं बुंनायसै जे सार जोंना बाथौआ स्टेटआवथ' जोङो स्टेट हलिडे नंबा, नाथाय जोङो रेजिस्टार जेनेरेल सेन्सासनि आन्दाराव जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो सोरखारि खुलुमनायाव बाथौ धोरोमखौ होनो हाया होननानै जों जेला बुंनो हायो। बिथाङा बुंबाय हम इस बार करेगा बाथौ धर्म को ऊपर में ले जाएगा, सेंट्रल लेवल पे ले जाएगा बिदि होननानै बिथाङा जोंखौ बाथ्रा लांबाय। नाथाय जोङो सिकिउरिटिनि प्रब्लेमाव माखासे रेकर्डिंखौ जों लानो मोनासै। हयथ' गावसिनियाव रेकर्डिंआ दङ। बिथाङा खोथा होलांनायजों लोगोसे आरो 1 मे खालि दिल्लीयावबो बिथाङा बाथौनि खोथा बुंबाय। गमामायैनो इसोरा बोराइ बाथौआ बारबाय
पार्लामेन्टआवबो बुंबाय अननानै दिनै अमित शाह बिथाङा जोंनि नैबे बोराइ बाथौनि जिथु अननाय आरो बोराइ बाथौखौ संबिधाननि गेजेराव बाथौ धोरोमखौ धोरोम हिसाबै मोनसे सिक्रिति होनाय बियो जोंनो गमामायै नुजाफैबाय बेखायनो जोङो दिनै नैबे जों बागानसेयाव थानाय बाथौ थानसालियाव जोङो गोबां समनिफ्रायनो रायसननाय रायखांनाय जाबाय थादोंमोन ओंखायनो दिनै बे मोनाबिलि समावहाय जोङो इसोरखौ जोङो गोजोननाय आरो हामबाय होनो होननानै जोङो जथुमनाय जादों दा बे खामानिखौ जोङो जोंनि मानगोनां दौरि बिथांमोननि थ्रयैनो मावनाय जासिगोन बिथाङा इसोरखौ रायख'नानै आरो इसोरनिफ्राय जोङो धन्यबाद जासिनायखौ बिथाङा बुंनो हासिगोन गोजोन्थों बेखिनियानो
Ini Kokrajhar Nagarni Bathau Hansalyaw Boyबो ज' जानानै आफानि खाथियाव जों गुगुरु खुलुमनानै रायसनदों आफा नोंखौ जों नोंनि मोजां हाबानि थाखाय साबायखर बावदों हे आफा राहानि जों 1919 मायथाइनिफ्राय नों आफानि मुं खारिनानै दुलाराय बाथौ गौथुम आरो क'क्राझारनि बाथौ कालचारेल आरो ट्रेडिशनल एंड कल्चरल सेंटरनिफ्राय नों आफानि मुं लानानै जों भारत सरकारनि खाथियाव आरजिबाय थादोंमोन मानोना जोंनि धोरोमखौ जाहाथे जों मुलुग संसाराव एखुथा धोरोम होननानै सिनायथि मोननो हायो बिनि थाखाय नारानाथा नाजानानै दिनै क'क्राझार नोगोरनि बाथौ कालचारेल सेंटरनिफ्राय जोङो बे नाजाबाय थानानै दिनैहाय मोनसे फिथाइ मोननो हादों बेबो नों आफानि अननाय नों मिथियै जेबो गैया ओंखायनो जों रायैनो जोंनो नाजाथाबनानै नों आफानि मुंखौ मुलुग संसाराव जोङो गुवारै मिथिसार होनो थाखाय आरो जोंनि बाथौ धोरोमखौ एखुथा धोरोम होननानै मिथिहोनो थाखाय गायसननो थाखाय नारानाथा मावनायनि गेजेरजों दिनै जे जों फिथाइखौ मोननो हाबाय बिनि थाखाय जोंहा नों आफानि खाथियाव रोजा साबायखर बावनाय हाबाय बे आफा राहानि नोंनि अननायजों जोङो भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित शाहनि खाथियाव तेजपुराव मोजाङै मोजां बिथांखौ जोंनि बाथौ धोरोमनि बिसयै मिथिहोनानै बुजायनानै बिनि गोरबोआव दाग दोननानै जोङो दिनैहाय बे फिथाइखौ मोननो हादों होननानैबो जोंना सानखांनाय फैदों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर जेरै दिपेन बर' आरो आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि मुस्रि बिश्वजित दैमारि बिथांनि जानोखि जोंनि खाथियाव सहजग बिथांनि मदद लानानै भारत सरकाराव सिगां थांदोंमोन जोंनि नैबे सारियाव जिरायनाय माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै बियो मोजाङै मोजां बिथांमोननि साननाय नों आफानि साननाय नों आफानि बोर होनायखौ जों दिनैहाय गमामायैनो मिथिनो हाबाय हे आफा नों बोलोगोरा नों बयनिख्रुइबो गोरासिन बेनिखायनो नोङो जोबनो गैयै नुनो मोनै गोहो जों थारैनो नों आफाखौ अरायबो जों सिबिलांगोन हे आफा राहानि बेबायदिनो दिनै जोंनि गेजेराव महिम चन्द्र बसुमतारी दङ बे हाबा मावनायनि थाखाय नारानाथा अरायबो सानखांबाय थानायनि थाखाय बेफोर हाबाफ्रा जानानै फैदों होननानै आं दौरि महरै रायसननो सानो
해아파라는 길이 너것이 정 라이즈 라자프라고 이탕정 고시의 모노 그 반환의 정 너희니 모호 소코이나오 하래는 정 저버 쿠시 자는 아는 둘라라이 네 물lum이 모로 하디야 자한테 너희님의 무장 의타 사나오 정 이제 대파프라 무장 거우랑 네 거우랑아 제라우 그 사튼 제라우 소고이들 모나 온라 정이 마토 시비아리 라이즈 자자군스 무장 비유 소고이들 네 바트라고 능아파니 같이요 정 아로 가바이 해아파 라하니 디너이 정하 시스정 아르 제브 능나고 그야 아카요 제브 무장 무아 그야 능 아파고 마정 정 시 팔아보는 정리 아카이 곱나는 능아파고 쿨름날저는 능아파야 정리 사요 시 사람들 아르 이웃나우 오라이브 정코 내버리는 모도 너랑들 자한테 정리 하름코 매 빌라 라페야 제리팅을 조하거든 가예 수아는 가예 모임을 수붕 하기만이 정 자한테 마우는 하바 마우는 가예 수붕 마리고 원사이는 가예 매 어떠들은 그 능아파니 온나요 오라이브 정은 나자나네 아르 페겐네 나자보고 정리 걸음 상나이 보다고 정 구분을 정을 그성는 나자나이 자간 해아파 라하니 능니 온나이 보는라 상나이베기 가시브 하고 마풍는 하근 끝나네 산나네 라나이 자바 로하 아파 자이 이상문님 공부도 어하이 라이크는 하나의 자약시 이제타카이 니마하 이나의 능아파니 같이 볼레 콜롬나이 자바이 로하 नैबे क'क्राझार नोगोर बाथौ थानसालिनि फुजिनायावहाय जोङो नोंथांमोननि जिथुनिखि दिनै मोनसे गोजोनथाव खौरां बर' सुबुं एबा बाथौ धोरोमारि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांमोननि गोबां नारा नाथा नाजानायाव जिहेतु भारत सरकारा जोंनि बाथौ धोरोमखौ मोनसे सिनायथि होनो थाखाय जिथुनिखि फैगौ सेन्सासाव फैबाय थानाय जिथु सेन्सासावहाय जोंनि आलादा मोनसे कलम मोनसे होनो थाखाय नोंथांनिसिम गनायथि जा बिलाइ नोंथांनि आखाइनिफ्राय जोङो मोननो हादों एबा मोनथिनो मोनदों दा बेहाय बे समाव बे गोजोनथाव समावहाय नोंथांनि मोनदांथिया मा नोंथाङा जिहेतु बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टारनि चेयारमेन हिसाबै नोंथांनिसिम लाइजामा सफैदों बे लाइजामनि मोननायनि उनाव नोंथांनि मोनदांथिया दिनैनि समाव मा बुंनो सानो चेयारमेन नोंथांनिसिम आं जोबोर गोजोननाय जासिबाय नोंथाङा जे आंनिफ्राय दिनै जे जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे रंजाथाव सान बेनि सोमोन्दै बोरै जाखो बोरै माखो बेनि सोमोन्दै सोंनायाव आं फिनगोन दिनै आंनि दा गसंबाय थानाय ट्रेडिशनेल बाथौ एन्ड सेन्टारनि लुफुंजेननायनिफ्राय दासिम आं चेयारमेनाव दं बिथाङा भाइस चेयारमेनाव दं दा बिथांमोननि नाजानायाव आंथ' जेन'बा चेयारमेनसो आइ आफाफोर मावदों आइ आफाफोर सिबिनायाव गोदो गोदायनिफ्रायनो बर'आ मोनसे बाथौ धोरोम दं होननाय रायजोफ्रा मिथिबोदों दा आरो मिथिसिनदों जोंनि बाथौ धोरोमा जे 5th एलिमेन्टसिम जोंनि बे सिबियो बिनि गोहोआ मा ओरै होननानै फिननायाव दोनथ'बाय
जोंना हा दै बार अख्रां बिनि गोहोखौ जों सिबियो रांरासि मिथा हासो बारि गंथाम बे साथामानो इसोर सिमथा सासेल' जों नुनो मोनो बेखौनो जों सिबिबोदों गोदो गोदो जोङो खालजों जिब हत्या खालामनानै जोंनि सिबिबोदों बेनो गुदिमोन दा जोङो रोङै रायै बेजों गथ' गथाय जोंना लानायफ्रा एसे आघात मोनो समाया मोनो दा बेनि थाखायनो जों सुधरनायाव फैदों सोदांनाय दा जों सोदांनायजों बर' हारिया बे धोरोमखौ सिबिगासिनो दङ जोङो फुल प्रसादजों आर'ज गाबो गोदो जोंहा आर'ज गाबनाय गैयामोन नैबे सोदांनायाव जोङो उच्च पर्जायनि जाथिफोरजों एखे लाइनाव रुजुनानै जों दा बाथौसालियाव आर'ज गाबो बेयो प्रत्येक सप्ताहनि जोङो मंगलबाराव जोङो आर'ज गाबो इसोरनि खाथियाव दिनै जों इसोरनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों इसोरखौ जोङो धन्यबाद होदों इसोरा जेरै जोंखौ अनो जों इसोरखौ दिनै आरो बेनि फिन साबायखर जों बावदों जानागुरुआ बिरनाय होनदों नोंनिनो अननायाव आफा बोराइ बाथौ दिनै जों आगानसेब्लाबो देरहालायबाय बर' हारिया जों दा गेवलांसारनाय माबोरै गेवलांसारनाय जोङो थुनलाइयावबो जोंनि रावा ओइ सेडुलाव हाबनानै थाबाय खुनु दिन थैनायनि महराव बै गैलिया जोंनि बे बाथौ धोरोम जों जे गोदो गोदायनिफ्रायनो सिबिबोबाय थादों आरो जोंनानो गुदि धोरोम होननानै जों जे मानिबोदों आरो जोङो गुदिसिन सोरजिजानाय हारि ओंखायनो जों हा दै बार अख्रांजों जों सम्पर्क मोनजेननायखाय जोङो बेखौ बेनो गोहो गोरा बे नङाबानो जाया ओरै होननानै जोङो बेखौ धोरोमखौ जोङो लाबोदों दा आइ आफा दुनियानो जोंखौ नैबे फिफ्थ एलिमेन्ट्सखौ फोथायोखायनो बे धोरोमखौ जोंनि हम एफेयार्सफोरनि गृह मन्त्रि जोंनि नखर बिफाननि मन्थ्रिया अमित शाह बिथांमोना हाब बेथ' बे जिनिसाथ' एसेल' नङा माराथक जिनिस बियो गोदो जोङो मोदाय दावदैसो सानोमोन जोंनि फोथायनायखौ ओंखायनो बिसोर हाथारलाबायनाय काल्ट सिस्टेमजों फैदों ओरै होननानै खिन्थु नङा माथो इसोरनि सोरजिजेननाय जे एलिमेन्टस बेखौसो माथो बिसोर फोथायनानै दं बेथ' बयनिबो थाखाय बे नङाबाथ' जेबो जाया नै बेखौ फोथायनानै जोंनो खोथा होबाय 100% नाजादों जोंनि पन्डितफ्रा जोंनि डक्टरफ्रा जोंहा बाथौ धोरोमनि बायदि बायदि नों लिरनाय आं लिरनाय बिजाब दंबाबो गथायै मोनसे मा होननो सानदों बेनि सम्पर्के जोंहा गैयैयाव नों आंखौ लाफानानै गोरों गोराखौ लाफानानै लिरनाय मानाय जादों बे लिरनाय मानायखौ गथायदों सोर गथायहैदों नै बिथांमोनानो भाइस चेयारमेन दं जोंहा प्रद्युत महिम चन्द्र बसुमतारीमोन दं नै जोंहा आरो दं बिसोर मानसिफ्रा थांलाय फैलाय खालायबाय थादों सोरबाया सिबिदों नों थांलाय फैलाय खालायबाबो जाया सिबिनाया जोंहा आसल दिनै जोंनि बे जग्रबसिल' सावरायनायाव आंनि बे स्पिचजों जेरावखि थाया मानो बारजों हक नोंनि खुगाजों आंनि खुगाजों हक जेरावबो गोसारहैथों बे रावा जे दिनैनि दिनाव बाथौ धोरोमा भारत बादि राष्ट्रआव रेजिस्टार जाबायनि मोनसे धोरोम होननानै जेरै बर' रावा जोंहा ओइट सिडुलाव हाबबाय थिग बिदिनो जोंनि बाथौ धोरोमाबो दिनै रेजिस्टार जाबाय धोरोमसै जोङो दा नों मा धोरोम आरो लिरहरदों इउनिभारसिटियाव नैबे जे सेन्सास जागोन जे 2025 26 कलम थासिगोन धोरोमाथ' बयनिबो धोरोम बे धोरोमनि मोनसे नोंहा बाथौ लिरदो नों मा थाखोनि मानसि बर' लिरदो बे कलम दं बे हिसाबै जाजोबगोन आरोखि आङो नैबे जोंनि दानि बे आंखौ सोंनाय फिननायजों आङो खावलायदों मानसिफोरखौ देग्लायनिफ्राय जाहाथे जोंनि मानसिफ्रा गावनि गथ' गथायखौ स्कुलाव फरायनायाव हक बा कलेजाव फरायहोनायाव हक बे जे फिलाप खालिया फर्मखौ बाथौसिम जाहाथे लिरो साख्रि बाख्रियाव हक मोनबाय जखन बेखौ गासै फोसावनाय खुनु माबा गाज्रि खोथा नङा बे दा ओंखायनो आं नोंथांमोनखौ जोङो जग्रबसेब्लाबो जोंनि रायजो राजा बाहाय दंजोबो होननानै आं सानदों माने जों बाथौ फल'वार्स दिनैनि दिनखौ नेनानै जायगा जायगा मानसिफोरा रंजादों
जायगा जायगा मानसिफ्रा दिनै बिदि इसोरखौ सिबिदों बे सिबिनाया अराय जेब्लाबो जोंनि बे धोरोमाव बयजोंबो सिबिजानाय हारसा बंग्रा जाबाय थाथों ओंखायनो होनदों बर' हारियाल' बाथौ धर्मखौसो सिबियो बे नङा ओंखायनो खलम दोनखानाय जादों नों मा हारिनि हारिखौ लिरबाय बाथौ धर्मआ थाबाय हारिखौ लिरबाय बे बाथौ धर्मआ थाबाय बाथौ धर्मआ बर'निल' नङा गुबुननिबो ना ओंखायनो बे हारिखौ लिरनांगौ आरो गोजोन्थों दिनै हरखाब दिनै बे गोथार दिनाव आंखौ फंनैसो नुदोंमोन दिनैनि नोंथांमोननि बे बाथौ धोरोमा रेजिस्टार जानायाव हम एफेयार्सआव नों माबादि मोनखो होननायाव आं बे खोथाखौनो फोरमायबाय आइ आफा रायजो राजाया आंनि खोथाखौ खोनासंथोंसै आरो बयबो बेबादिनो गावबा गाव खामानियाव इसोर सिबिनायाव खारबाय थाथोंसै बेखौनो बुंनानै आङो हामबाय होबाय बोराइ बाथौनि बोराइ बाथौनि बोराइ बाथौनि आच्छा बाथौआरिनि आच्छा बे समाव बे मोनाबिलि गोथार समावहाय क'क्राझार नोगोर बाथौ थानसालिनि लांगोनायाव जोङो मोनसे जोंनि बर' हारिनिनो मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां बेवहाय नोंथांमोना दिनै गोजोननायनि मोनसे हाबाफारि लानानै जा इसोरनि सेराव इसोरखौ हामबाय होनाय एबा साबायखर बावनाय बे हाबाफारियाव आलारि बाथि फोजोंनानै बिनि गेजेरजों नोंथाङा क'क्राझार बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचार सेन्टारनि भाइस चेयारमेन जानानै नोंथाङा नोंथांनि मोन्दांथिखौ रायजो राजानि सिगाङाव मा होननानै फोरमायथिनो सानो आच्छा गिबियावनो आङो नोंथांनो आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ जासिग्रोनाय जाहैबाय आरोबाव आंजों सारियाव गसंफानाय मानगोनां आदा दौरि सर्बेस्वर बसुमतारी आदा बिपिन आदा आरो आंनिनो सब समाय अराय सम फांसे बिफां गिदिर बायदि जानानै आंखौ साया होबोबाय थानाय मानगोनां आदा सारद प्रसाद मुसाहारि लोगोसे जोंहा सनेन आरो जोंहा बियाबनिनो जिल्लानि नेहाथारि जों लोगोसे माइनावनि माखासे दैदेनगिरि नोंथांमोन दा आं दिनै बिराद गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारियाव आं फैनो मोननानै गावखौनो बेसेबांबा गिदिर देरगानाय मोनदों नंगौ सैथो बाथ्रा जे नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायोब्ला एसे रिजायनानै नाय मानगोनां आफादगिरिया जोंनि बे बाथौ ट्रेडिसनेल कालचार सेन्टारनि आफादगिरिया माखासे बाथ्राफोरखौ बुंलांबाय जोङो थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो जेला जोङो थानसालिया लुनायनि आरम्भ खालायदोंमोन जों बे समावनो जों सिन्था खालायदोंमोन जे जोंहा हारिया जे जों बाथौ धर्म दङब्लाबो जे जों जे मोनसे संबिधान बायदियै बा आरजिआइनि नेमखान्थि बायदियै जोंहा आरजिआइआव जों रेजिस्ट्रेसन जोङो जानांगौ बा जों जायोब्लासो जोङो बुहुमाव मिथिजाजोबगोन जोङो बे असिलायै जोङो गोबां सम मानगोनां दिनैनि दिनाव आङो नाम लाथारनांगोन जे मानगोनां महिम चन्द्र बसुमतारी दैदेननायाव जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो क'क्राझाराव थानाय बाथौ एन्ड ट्रेडिसनेल कालचार सेन्टारनिफ्राय जोङो दिल्ली फारसे हाथा हारमाजों आवगायलांदों जों बे समाव जों मोनथिया जे मा खालायनांगौ मा मानांगौ जों जेबो मोनथिया दा बे हिसाबै जोङो मानगोनां जोंजों आदा बिपिन नार्जारी आदा सर्बेस्वर आदा समेस्वर आरो लोगोसेयै जोंनि दानि आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी जोङो हाथा हारमा दिल्लीयाव थांनानै जे जोङो नागिरै बे बाथौ जिजोमखौ बोरै मोनो जों बेखौ खायदा खालायै जोङो आरजिआइआव थांनानै जों रायज्लायहैदों बे रायज्लायनायनि प्रसेस हिसाबै जोङो थाङै जोङो रावबो आफादखौ नागाराबालानो बा रावबो आफादखौ जोङो गाराबालानो जोङो बिनि सेकेन्ड पर्याय हिसाबै जोङो गौथुमखौ लाफानानै बियाबखौ सब समाय जों लाबाय थानानै डिस्ट्रिक्ट हक जोङो बियाबखौ लानानै जोङो थाबायबाय थादों नाजाबाय थादों जोङो मेङालासिनो आरो जोङो लास्ट पर्यायाव जेला जोङो जायो जों गौथुमखौबो जों लानानै जों जयैनो थांदों दा बेहाय मेनलि जोंनि मानगोनां महिम चन्द्र बसुमतारीखौ जोङो हामबाय होननानै बुंनांगोन बा जासिनांगोन जे बिथांनि बे अहर नाजानायाव दिनै बे समसिम फैनानै जे जोंनि बे मिरौ जिरौ बाथौ धर्म
बेनि जे जों दिनै बाथौसिम मोननो थांबाय बेनि माने बेसेबांबा गिदिर जों दिनै एचिभमेन्टखौ मोननायनि थाखाय आङो बुहुमनि जेसेबां बर' सुबुंफोर दङ बा बुहुमनि जेसेबां बाथौआरि बिथांमोन दङ बे बिथांमोननो आं हाजासे बाथौ एन्ड ट्रेडिसनेल कालचार सेन्टारनि जानानै आं आंनि हामलायनाय आरो मोजां मोननायखौ बयनोबो जासिहरनानै आंनि बे दिनैनि बे गोथार हरखाबै जोंनि बे बाथौ ट्रेडिसनेल कालचार सेन्टाराव हाबाफारि लानाय बा बेनिखौ दैदेननाय मानगोनां बिथांमोननो आङो आंनि अननाय मोजां मोननायखौ अननानै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बे जोबोद गोजोनथाव बे खौरां मोननायनि उनावहाय नोंथांमोना नैबे क'क्राझार नोगोर बाथौ थानसालिनि लांगोनायाव जा इसोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों जाय थांखिनि थाखाय नोंथांमोना दिनै बाहाय जोबोद खुसिनि मोनसे समाव नोंथाङा दिनै बर' हारिनि दुलाराय बर' हारि एबा दुलाराय बाथौ धोरोमारि सुबुंफोरनि गेजेराव नोंथाङा दिनैनि बे बाथौजिम मोननायावहाय नोंथांनि जा गोसोनि मोन्दांथि बेखौ नोंथाङा मा बुंनो सानो? बाथ्राखौ खोनानानै माने बुंस'हायै गोजोननाय मोनदों, खुसि मोनदों। जे जिनिसखौ खालामनो हागोन ना हाया माब्लाबा गेजेर सरखारनि जायफोरनोखि CIDफोर बायदि संगालिफोर बायदि थायो जोंनि बाथौ धोरोम फोसाबनाय सोदांनाय बाथौ धोरोम जायफोर गनायथिनानै लादों क'क्राझार जिल्लायाव गोबांथार सिबियारिफोर गैया होननानैबो बुंदों होननानै खोनानो मोननायाव गोसोफोरखौ मालाबा गाज्रि मोनदोंमोन। नाथाय बेफोरो गासैबो आफा इसोर बोराइ बाथौनिनो लीला खेला होननानै आं दौरि महरै साननानै लादों। मानोना आफा इसोरखौ जों सिगांनिफ्रायनो जेरैबायदि गाबज्रिनानै नाजाबाय थादों बिथांनि मुं लानानै जेरैबायदि जों भारत सरकारनि खाथियाव जेब्लानोखि आरजिनो थाङो अब्ला रायसननानै आं हरदोंमोन दौरि महरै जाहाथे जाफुंनानै फैयो। जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा जेब्ला तेजपुराव फैनानै थाङो गावनि खोथाफोरखौ लानानै बिथां पार्लियामेन्ट मानि जोंनि बर'फोरनि बे बाथौ धोरोमनि सायाव गावनि जेनाखि रोखा बिबुंथि बेफोरखौ नुनानै थारैनो जों सोमखिखांदोंमोन। थारैनो बिथांनि गोसो गोरबोआव नांहैदों होननानै हमना लादोंमोन। बावैसो नैबे थांनाय मार्च दानाव आरोबाव दतमायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव जेरै फैदोंमोन फैनानै जोंनि गेजेरनिफ्राय महिम चन्द्र बसुमतारी, सनेन्द्र आरो क'क्राझार गार्लस कलेजनि प्रिन्सिपाल आदाराम बसुमतारी बिथांमोनहा नाजाथाबनानै लोगो हमनानै जेरैबायदि बाथ्राफोरखौ बिथांनिफ्राय मिथिनानै लादोंमोन बेयाव जोंहा फोरमायनाय बायदिब्ला महिम चन्द्र बसुमतारीया बिथांनो जेरैबायदि फोरमायनानै होदों बे गोसोआव नांलांदों ओरै होननानै आंनो फोरमायदों। बिनिखायनो जों नेयै आरोबाव भारतनि राष्ट्रपतिनि खाथिसिम आरो बिथां अमित शाहनि खाथिसिम आरो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया बिनि खाथिसिम आरोबाव मोनसे दोलो थांनानै लोगो हमहैनानै बाथ्राखौबो बुंबाय थादोंमोन। दिनै जाया गाबोन जाया समफोर जाया 1.5-2 मास बारलांबाय खिन्थु हरखाबै बिसिनि गोसोआव नखर मन्थ्रिनि गोसोआव दोहो साननाय दंमोन निस्सय बेखौ आं मोनदांनो हादों दौरि हिसाबै आरो अरायबो जादों जाया आफा इसोरनाव गाबज्रिनायखौ आंखौ
गाबज्रिजानो लुबैयोमोन महिम चन्द्र बसुमतारिया गावनि हाबाफारिखौ आं जेब्लाबो बाख्नाय दिनैबो बाख्नायदों बेबायदियैनो बिथांनि नाजानाय बिथांनि दैदेननाय सानखांनाय बे हाबाफारिजों दिनै जाफुंनानै फैबाय बे माने गिदिरथार जे जिनिसखौ मावनो हाया बेखौ नैबे बोसोरबानि गेजेराव बर'नि नालाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बे बोसोरबानि गेजेराव मावफुंनानै फोजोबनाय बायदि जाहैबाय आरो जों जेखौ हास्थायदोंमोन बे जाफुंनानै फैबाय जोङो भारत संबिजित नङा जों सारा भारतावनो जोंनि बर'फोरनि बाथौ धोरोमा जे एखुथा मोनसे धोरोम रावजोंबो खुनु लोब्बा गैया जोनोमनिफ्राय थैजासिम गासैबो जोंहा जे गावनि रिति निति दंखाजोबो बे जिनिसखौ मोनथिनायनि बाहेरै बा मिन्थिखांनानै बिसोर जे गुबुन बेखौ रावहाबो होबथानायनि खुनु राहा नुयैयाव दिनैहाय जोंनो आफा इसोर बोराइ बाथौनो होहोनो थाखाय बाध्य खालामदों होननानै आं साननानै लादों दा दिनैनि बे सान बायदि गोजोननाय आरो रंजाथाव बाथ्रा आरो जेबो थानो हाया होननानै आं दौरि महरै बुंनो सानो गोजोन्थों नोंथांनिसिम खुलुमबाय नोंथाङा क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ महासभानि नेहाथारि हिसाबै जिहेतु बाथौ धोरोमा मोनसे रिकगनिसन एबा आलादा मोनसे धोरोम होननानै जिहेतु RGIनिफ्राय गनायथि मोनबाय दा दिनैनि बे गोजोनथाव बे बुब्लियाव नोंथाङा जिल्लानि नेहाथारि हिसाबै नोंथाङा मा गोजोननाय फोरमायनो सानदों एबा बाथौ सिबियारिफोरनिसिम मा मेसेज होनो सानदों गिबियाव बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय नोंथाङा दिनै जे सोंथिखौ आंनाव सोंदों बे थारैनो बिराद गोजोनथाव बे आंनिल' नङा दिनै जों बाथौआरि हिसाबै बर' हारिया जोंनि धोरोमखौ जे बे मुलुगाव गायसननायनि मोनसे थांखि लाबाय थादोंमोन जों आखुथाय मोनसे जोंहा जे मोनसे धोरोम दं बेखौ गायसननो जों जिहेथु नाजाबोबाय बे नाजानाया जोंनि नैबे क'क्राझार जिल्ला बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि दिथागिरि जानानै दैदेननायाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मावथिफोरनि मददजों आवगायै दा जों दिनै मोजां खबर मोननो हानानै जों बिराद गोजोननाय मोनदों आंनि साननायाव बिनिख्रुइ दिनै जे RGIआ बा भारत सरकारा जोंखौ मोनसे जोंहाबो जे मोनसे पार्टिकुलार मोनसे धोरोम दं होननानै गनायथि होबाय जोंनो मोनसे सेन्सासाव जोंनि धोरोमनि जे कलम सोना होबाय जायगा होबाय बिनि थाखाय आं गिबियावनो नै बाथौ गौथुमनि जानानै भारत सरकारनि जाय बिबानगिरि बिथांमोनखौ गिबियाव साबायखर बावगोन लोगोसे आरो नैबे खामानियाव जोंना नांथाबनानै थानाय बिखेखै जोंना बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि जानानै महिम चन्द्रआ आग लानानै बिथांजों लोगोसे भाइस चेयारमेन प्रदुत उजिर बसुमतारी आरो चेयारमेन जोंना सावदा प्रसाद मुसाहारि आरो मानाव गेदेर BTCआव मावनाय सर्बेस्वर दिल्लीयाव थांनानै बिसोर लोगो हमदों आरो लोगोसे जोंनि नैबे आथिखालाव बियाबनि गाहाय नेहाथारिनि बिबानखौ रुजुननानै खामानि मावबाय थानाय सनेन्द्र बसुमतारी बिथाङाबो नैबे धोरोम गनायथिनि जे हाबा बेयाव मावनायाव जोबोद आग लादों आं बिथांमोनखौबो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै क'क्राझार जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आं बिथांमोनखौबो साबायखर होबाय आरो बे खामानियाव जाय मदद होदों आं जायखौ मुं मख'नायाव हयथ' थालांदों बिखेखै आरो जोंना बिपिन चन्द्र नार्जारी क'क्राझार खोला बियाबनि बिथाङाबो आफादगिरि बिथाङाबो मेरलाबार हयथ' दिल्लीयाव थांफादों आं नुदों दा बिथांनिसिमबो साबायखर थाबाय आरो लोगोसे गोबां मानसिया आन्दोआव हयथ' थानानै बे खामानिखौ साक्सेस जानायाव मावफुंनायाव मदद होदों आं गासिखौबो जिल्लानि जानानै साबायखर होबाय आरो लोगोसे आं साफ्रोम बर' बाथौआरिनिसिमबो बाथौआरि नङाब्लाबो साफ्रोम बर' मानसिफोरनिसिम मोनसे बर' माहारियारिनिसिम मोनसे खावलायनाय थागोन जे एबारनि सेन्सासनि कलमाव जायखिजाया जोंनि साख्रियावनो जा फरायनायनि एडमिसनावनो जा जेराव कलमा धोरोमनि लिरनायनि कलम थागोन बेयाव जाहाथे बाथौइज्म होनानै जोंनि जे पपुलेसन सुबुं सानखो बेखौ माने बारायहोनायाव बा दिन्थिहोनायाव साननो हानायनि मददखौ खालायना होयो बेखायनो आं बयखौबो खावलायदों गोजोन्थों नोंथाङा नोंथांनि मोन्दांथिखौ बे समाव गोजोनथाव समावहाय फोरमायनायनि थाखाय गोजोन्थों
निस्सय गोजोन्थों दिनैनि बे मोनाबिलि समावहाय दुलाराय बर' माहारि आरो दुलाराय बाथौ सिबियारि बुहुमनि खना खनला जेरावखि थाया मानो गासै बर' माहारिनि सिम दिनै बे गोजोनथाव समावहाय जों बाथौ दुलाराय बाथौ महासभानि माइनाव आफादनि जानानै क'क्राझार जिल्ला माइनाव आफादनि जानानै जोंनि गाहाम हामलायनाय खुलुमनाय सिबिनाय अननायखौ जोङो बावहरग्रोनाय जाबाय निस्सय जोङो दिनैनि बे गोथार खौरां एबा गाहाम खौरां बर'नि मोनसे गेदेरथार माने एचिभमेन्ट गोग्गाथाव बाथ्रा बे खौरांखौ मोननानै जोङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों जोङो दुलाराय बाथौ महासभाजों माइनाव आफादाबो बाथौ धोरोमखौ फोसाबनाय फोगोमनाय आरो फुवारनाय बे हाबायाव माइनावाबो जा एसे हायो जोङो नारा नाथा जोङो मावनायाव जोंबो रल लादों जोङो बेसेबां जों मावनो हादों हायाखै जों बेखौ बुंनो हाया नाथाय जोङो सानसेबो जोङो जिरायनानै थायाखै गावनि न'खरखौ फोसाबनायजों लोगोसे धोरोम सिबिनाय समाज सिबिनाय आरो धोरोमसालिफोरखौ फोसाबनाय बेफोर हाबाफारियाव जोङो माइनावफोराबो मैखोमै जों बाहागो लाबोदों दा बे हिसाबै जिहेतु बाथौ धोरोमा दिनै मुलुगाव रिकगनिसन मोननो थांबाय बाथौइज्मखौ जों मोननो हाबाय थारैनो गोबां नारा नाथा नाजानायनि गेजेरजों जोङो बे क'क्राझाराव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि कनभेनर आदा महिम चन्द्र बसुमतारी चेयारमेन बिथां सारदा प्रसाद मोसाहारि बिथांमोनजों लोगोसे क'क्राझार ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि आरो जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना गोबां बार दिल्लीयाव थांनानै आरजिआइनि जा मावख'गिरि बिथांमोनखौ लोगो हमहैनानै भारत सरकारनि हम मिनिस्ट्रि बिफानाव नखर मन्त्रि बिथां अमित शाह बिथांखौ गोबां बार लोगो हमहैबाय आरो बेनि अनगायैबो गोबां अफिसफ्राव रायजो बेंगिरि चिफ मिनिस्टारखौ लाफानानै जोङो दिनैसिम बिथांमोननि नाजानायखौ जों नुनो मोनदों दा बेनिनो फिथाइ महरै जोङो बे रिकगनिसनखौ मोननो हाबाय जोङो बेनिख्रुइ आरो गोजोनथाव जोङो माने आरो मा थाबावनो जोङो माने जोंनि खुगानि रावजों जों बुंजोबनो हाया जायखिजाया बाथौ धोरोमनि बे सिनायथियानो बर' हारिनि सिनायथि आरो बियो जेब्लायबो दिनै मुलुगाव जोङो बर' हारि हिसाबै गोग्गोमै गेरेमसायै थांनानै थागोन बेखौ हास्थायबाय आरो दुलाराय बाथौ सिबियारिनिसिम जोङो एसेबां दुखु खस्थ' नेवसिनानै धोरोम सिबिनाय हाबायाव न'खर फोसाबनाय हाबायाव समाज फोसाबनाय हाबायाव नारा नाथा हौवाफोरजों समान आइजो माहारिफ्राबो नांथाबनानै खामानि मावबोनाय जेसेबां सेन्ट्रेल गौथुमनि जा बा जिल्ला गौथुमनियानो जा बा माइनाव बियाब गौथुमनि गामि गौथुमनि जा गासैनिसिमबो गोबां रोजा रोजा साबायखर बावबाय आं दिनैनि बे गोजोनथाव समाव आं बेखौनो आंनिफ्राय आङो रायजो राजानिसिम बेखौनो आङो गोजोननाय बावहरबाय गोजोन्थों